हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बरायलायबाय आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आरो नैबे 117थि बोसोरारि जि बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि बोसोरारि जथुमा बेयावहाय आङो गोबां भिडिअ दिन्थिबोदोंमोन नाथाय सिंनि भिडिअ आङो दिन्थिनो हायाखै नोंथांमोननो आङो सिंनि भिडिअ एसे दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर आंजों लोगोसे फैबाय थादों दिनै थामथि सान बेलासेनि सेसन आरोना बेयाव बाहागो लानोसै आंबो मानो होनना बुङोब्ला दिनैनि जि हाबाफारि आङो बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिलांफानो सानदों आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोसे आंजों फैफाबाय थादो दायो जोङो एसे सिङाव हाबलांनो नाजानोसै जोंहा गोबां भिडिअफोराव नोंथांमोना नुखाबाय जोंनि नैबे बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि जि गेट नैबेखौ नुखाबाय आरो आङो सिंनि नुथायखौल' मात्र नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरदों प्रग्राम आरो हाबाफारिफोरखौनो गेटआथ' जोंहा नैबे नुबाय दा ओरैबायदि मोजां बनायदों नोंथांमोननो दिन्थिलांसै आरो सिङाव हाबबाथ' भिडिअ खालामनो मोनखाला नालाय नैबेयाव मा लिरदों एसे नायनानै लादो नै इसोरनि जि हुकुमफोर होननानै लिरदों बेयाव ओमफ्राय आरो डेक'रेसनखौ आं सानावसो दिन्थिनोसै लोगोफोर नोंथांमोननो मोनावसो दिन्थिबाय थादोंमोन ना दायो सानाव दिन्थिनो नाजानोसै King Paul Solomon as SDPO Belgaum আৰু লোকসিলে নহৰবলি সভাই একেলগে মই মঞ্চত আহিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ প্ৰিয়ংকা বৰা ধন্যবাদ আপোনালোকৰ উপস্থিতি আমাৰ সঁচাকৈ বৰ আনন্দিত যোগাইছে हास्थायो बेखौ जोंनि गिर्जाफोरा एप्लाइ खालामनांगोन ओमफ्राय जों लासै लासै आवगायबोदों बे आवगायबोनाय थांनाय दिनफ्राव नोंथांमोननि फोरोंनाय नोंथांमोननिफ्राय जों सोलोंनाय गोबां बे जों सोलोंनायफोरखौ बाहायनायफोर दङ हरनायनि थाखाय बेनि उनाव आं नोंथांमोन बयखौबो बे 111 बोसोरारि जा एनुवेल कनफारेन्स एबा बोसोरारि जथुमा खुंफुंनो हादों बेनि थाखाय आं नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरबाय 111 बोसोरा बे गोरलै बाथ्रा नङा इसोरखौ इसेबां बोसोर नारा गेरजानि खन्था बुनायनि समाबो जानोसै सा लोंखांना खन्थाखौ बुनो थांदो र'हुलै जाबाय नै थांनोसै
गुबुन थावनिनिफ्राय सफैनो हानाय आं मिथियै बा मिथिनाय गासैनिसिमबो बिसेसकै बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि सिङाव थानाय मण्डलिनि जोंनि फतेसुला फतेसुलि बयनिसिमबो आं गिबियावनो फोरबो जिसुनि मुङै आंनि गाहाम हामग्लायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरबाय इसोरखौनो हामबाय होनो बे समाव इसोरनि बाथ्रा सावरायनो थाखाय बे खाबुखौ आंनो होनायनि थाखाय आरो बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि दैदेनगिरिफ्राबो आंखौ बे समाव इसोरनि बाथ्रा सावरायनो होनायनि थाखाय दा जोंहा समखौ नायनानै जों खारनो गोनां समा जोंहा गोबां खम आरो फारसेथिं बर' बुंखांबा असमियाबो हायोबा हिन्दीबो हायोबा इंलिसबो बुंनो खावलायदों नाथाय समखौ नायनानै एसेबां सम्भब जानाय नङा बादि आं सानदों आंथ' बर'निसो प्रिपेयार खालामदोंमोन थेवबो सम थोयोब्ला आं हारसा असमियासो बुंनो सेस्था खालामसिगोन जोंहा बिसय आंनो होदों बुंनो थाखाय नोंथांमोना बेनाराव नुखादों बि ए पिसमेकार बर'आव गोजोननाय खालामग्रा जा बिदि जागोन आरो मोनसे असमियाव हान्थि करग्रा हुआ मथि बा बाला गुसिनिखौ दैखांनानै होनाय जादों बेखौनो बिथा खालामनानै आं बुंनांगौ आं खावलायदों आं बर' रायज्लायनो आखायाव लायाखै आं बारा मोजां फरायनो आं गावनिखौनो मोजां मोना बेखायनो मोजां फरायनो हानाय आरो इंलिस बाइबेल फरायनो थाखाय लोगोआवहा एसे थाफानो थाखाय खावलायदों बिथांमोना जाहाथे मदद खालामो जों गिबियावनो आर'ज खालामो हे सोरगोआव थानाय सोरजिगिरि आफा इसोर आफा नोंनि मुङा बाख्नाय जाथों नोंनि मुङा मान होजाथों नोंनि मुङा गोजौ दैखांजाथों मानोना नोङो सोरजिगिरि बयनिबो सोरजिगिरि खांगिरि लांगिरि इसोर नोंनि अनगा रावबो गैया नोंनि दारैनो जों बे संसाराव दिनै थांनानै थादों जोंनि हा फिसाब्लाबो नों जोंखौ अनखांदों आरो गावनि फिसा खालामदों आरो थैनायनिफ्राय बारग'नो थाखाय जोबनो गैयै गोजोन जिउखौ मोननो थाखाय नों बेबायदि दया जोंनो होदों आफा बे गासै नोंनि दयानि थाखाय आरो बे समाव जों गुबुन गुबुन थावनियाव दङमोनब्लाबो नोंनि मुङावनो जों ज' जानो थाखाय जि खाबुखौ होदों बे गासैबो नोंनो होनानै आफा नोंखौ हामबाय होनो जों इनायनो हामबाय फै आफा बे समाव जि नोंनि बाथ्रा सावरायनो जों बेयाव ज' जादों आफा आं बेयाव नोंनि बाथ्रा बुंनो होननानै गसंदों नाथाय नों मिथिगौ आंलायसो नोंनि बाथ्रा बुं आं नेहाथ हाद्रिल'सो नों सुंग्रियाबा आं जेरावबो उदाया हयथ' नोंनि नुनायाव एम्फौ मासेजोंबो समान नङा नाथाय बेबायदि सुबुङा बोरै नोंनि बाथ्रा बुङाब्ला बेनिखायनो नोंनि गोथार जिउमायानो जोंनि बुंथिगिरि जोंनि गोसो गोरबोआव बाथ्रा बुङो जाहाथे बेखौ जों खोनानो हागोन बुजिनो हागोन आजावनो हागोन आरो मानिनो हागोन बेनि थाखायनो आफा बे समाव साफ्रोमबोनि गोसो गोरबोआव बे बाथ्राखौ नों जोङो बुंफबनानै होदों बे आर'जखौनो जोंखौ पापनिफ्राय बासायग्रा फोरबो जिसुनि नामाव बिनाय जादों इसोरा परिनाम रावबो खारग'वाखै इसोरा मा बुंखो पापनि परिनाम जागायनो हमबाय दा बे पापनि थाखाय परिनाम इसोरा बुंनो हमबाय मा जाखो एक नम्बर से नम्बरा जाबाय जिबौ आरो मानसिनि गेजेराव सुथुर जिबौखौ बुंबाय नों हायोबा मानसिखौ आथिङाव हर आरो बै मानसिनि जोलैया नोंखौ खर' फुख्रेबगोन नैथियाव मा जाखो हावा नों जिबौनि बाथ्रा मानिनानै आंनि फोरखौ मानियासै अमान्य खालामबाय नों सिमखायबाय बिनि थाखाय नों गथ' जोनोम जानाय समाव नोंहा बेदना पेइन बिग बारा बारायनानै होगोन थामथियाव मा जाखो इसोरा बुंबाय हावा आदमखौ आदम नों हिन्जावनि खुरां लानानै आंनि खुरांखौ सिमखायनायनि थाखाय हिन्जावनि खुराङासो गोदोर जाबाय इसोरनि बुंनाया फिसायानो जाबाय बिनि थाखाय आं हाखौ साव होबाय नों खस्थ' खालामनोसो आबाद मोनजागोन बेयाव हाग्रा सु रज'गोन आरो ब्रैथि मासाव होबावखो थामथि सावा बेसो जे हावा नों आदमनि सिङाव थागोन डिसक्रिमिनेसना न'आवनो सानैजोंनो जागायजेनबाय गोजौ गाहाय न'आवनो जागायजेनबाय 16 सिरियावहाय नोंथां बालौ 16
जिस्नि सिरियाव आदमखौ हाखौ साव होनाय जाबाय होननानै फोसावनाय जाबाय 5 नम्बराव मा बुंखो आदमखौ आदम नोंखौ हानिफ्राय लानाय जादोंमोन नोङो हायावनो थांफिननांगोन थारमाने थैनाय बे अहान्थि नङा होमबा बेनिफ्राय मा जाबावखो 10 नम्बराव अहान्थिया बे जाबाय इसोर आरो मानसिनिफ्राय गेजेराव सोमोन्दो गैया जाबाय एडेन बारिनिफ्राय होखारहरबाय बेल' नङा जुनादजों आदमा सानफ्रोमबो थायोमोन गेलेयोमोन रायज्लायोमोन इसोरा आदमखौनो नाम होनोबो थिनलायदोंमोन गासैबो नायनो बेंनो बारिखौ साजायनो बेनो दायित्व होदोंमोन जुनादजोंबो बेहा सोमोन्दो गैया जाबाय हयथ' जुनादफ्रा मोखांसो मोनसे नाहरलायबाय दं एक्सुवेलि जा गिर्जायाथ' जोबाखैमोन जोबाब्लाबो ओरैबायदि मानसि नायलाय बाहेराव माने गिर्जाखौनो जजोबासै मानसिफ्रा 18 जाबायना नै बिदिनो नायदिनै आंनि उनथिंबो सोर सोर दङ नायलाय गिर्जाखौनो जजोबासै बिसोरो गिर्जाखौनो जजोबासै बिसोरो ना खेन्थ'नानै ओंखारबाय दा एसे गलाफोरथिं थांनोसै मा मोनजायो मा मोनजाया जानो लुबैबाय नै ओंखाम उखैबायना ओंखाम उखैबाय गुबुनफोरा एसे मोजां मोजां जादों नोंसोरलाय मानोथो मोजां मोनजायासै रा गाबोन मोजां संगोन दे माइबारि रेस्टुरेन्टआव मा मोनजायो नायनोसै लोगोफोरनि एसे मा मोनजायो सोंनोसै आरो जानोसै नै बिथिंनो गथ'फ्रा जानो लुगैबाय बिरादनो ओंखाम उखैबाय ओमफ्राय आरो थिंनो बिमा गथ'फोरजों लोगोसे बिमाफोराबो लुगैफाबाय मा मोनजायो एसे नायलांनोसै आरो नायहैनोसै मा जागोन अर्डार खालामग्रोनोसै मा आइटेम दङ नायनोसै र' मा मोनजागोनथाय बेबायदि भिर जाखादों लोगोफोर रेस्टुरेन्टआव नायदो ने मा अर्डार होखोथाय जोङो दा अर्डारखौथ' होबाय बिरादनो दा जानाय समाव दिन्थिनोसै लोगोफोर जानायखौ दिन्थिनांगौ ना दिन्थिनाङा नोंसोरनो हा ओरैबायदि मानसिखाने आरो गिर्जाया जोबथ'बावाखैसो गिर्जा जोबबा माबायदि मानसि जाफैगोनथाय दा नायदो एसे बिदिनो भिर जानानै दङ मानसिफ्रा बिराद नेनो गोनां जादों होग'लायनो हायाखै रेस्टुरेन्टआ फैबाय लोगोफोर जोंना नै माइबारि रेस्टुरेन्टआव अर्डारा मा होनना बुङो जोङो रल जानोसै रल बेनिफ्राय आरो चावमिन जाबाय ओमफ्राय आरो नैबे फ्रेन्स फ्राइ बेनिफ्राय मा होनना बुङो कफि फैगासिनो जा लाजिना दे जाना जाबाय लोगोफोर बेबायदि भिरखानै माइबारि रेस्टुरेन्टआव जोंहा रेस्टुरेन्टआव हाबग्राफोरानो टिकेट लानो लाइन गोनां जादों कुपन लानो लाइन गोनां जादों कुपन लानो थाखाय लाइन जालायनांदों ओमफ्राय आरो नै जाग्राफ्रा नेनांदों बिराद गोबाव नेनांदों